गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरदों। बे समाव आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकण्ठ गयारी रंजालि बैसागुनि बे समावहाय आङो दुलाराय सुबुं माहारिनो माने बर' थुनलाइ आफादनि जानानै खुलुमनाय, सिबिनाय, मान बावनाय, अननाय आरो गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिहरदों। जों बयबो मिथिगौ जे रंजालि बैसागुआ जोंनि बयनिबो आंगोनिबो आंगोसिन बर'फोरनि फोरबो। गाहायै सा सानजा भारतनि थागिबि बे बर'फ्रा बे फोरबोखौ जोङो जारिमिना मिथिस' हायै समनिफ्रायनो बेखौ फालिबोदों आरो जोंखौ नुनानैनो सा सानजा भारतनि जेरै बिनि थागिबि असमिया बिथांमोनहाबो बेखौ फालियो। नाथाय बे फोरबोआ बर'फोरनि आंगोनिबो आंगोसिन फोरबो। बे फोरबोनि गेजेरजों आं दिनै जोंनि हारिनि गासैबो दैदेनगिरि, जोंनि हारिनि गासैबो गेदेमा सुबुं, जोंनि हारिनि गासैबो सानसुमा, जोंनि बिगियानगिरि, जोंनि मानिजाथाव फोरोंगिरि, जोंनि मानिजाथाव बिमा माहारि, जोंनि अनजालि फरायसा फरायसुलि, जोंनि बिटिआरआव थानाय, जोंनि आसामाव थानाय, जोंनि भारतआव थानाय, जोंनि बुहुमाव थानाय बर'फोरनिसिम आङो गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिहरदों आरो बेजों लोगोसेनो मिजिंथिदों जे बे जोंनि गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गेजेरजों जोंनि हारिनि साननाय लुबैनाय, जोंनि हारिनि जाफुंसारै माखासे मिजिंफ्रा फैबाय थानाय समाव जाफुंसारथों, बेखौ आफा आनान गसाइनि सेराव जों आरज गाबदों। जोंनि हारिनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोमनि जेसेबांखि थाया मानो जोंहा बेजों जेबो फाराग गैया। जोंनि बे गोदान बैसागु बोथोरनि गेजेरजों, रंजालि बैसागुनि गेजेरजों जोंनि हारिनि गेजेराव अनलायनाया बांसिन जागोन, जोंनि हारिनि गेजेराव फोथायलायनाया बांसिन जागोन, जोंनि हारिनि गेजेराव जोङो जाय खामानिखौ ज' मावनो हायाखै बेखौ जोङो ज' मावनो हानायनि मोनसे मोजां थासारिखौ जों लाबोनो हागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। बर' थुनलाइ आफादा हारिनि मोनसे गेजेरनि आफाद। बेखायनो जों दिनै नैबे गोथार रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनायजों लोगोसे हारिनि गासैखौबो जोङो खावलायदों, फै जोङो बे रंजालि गोदान बोसोरखौ फालिनायजों लोगोसे जोङो गोदान समायलानि जोंनि हारिनि थाखाय जों बयबो ज' खामानि मावनि, जोंनि हारिनि थाखाय जों ज' सानलायनि, जोंनि हारिनि थाखाय खैदां खैफोदनि समावबो जों जयैनो थानानै जों खामानि मावनि। खुलुमनायखौ बावहरबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।